जाबाय जोंहा हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ आरोना जोबोद मोजाङैनो दङ बेनिफ्राय दायो माइ हागासिनो आरोना मा खालामनो माइखौथ' हाखानांखागोन बोथोरानो मोनफैबाय नालाय माइ हानायनि बोथोर बेनिफ्राय नै माइ बागान थाबायगासिनो आङो बेनिफ्राय हाजिराफोरबो दं आरोना लोगोफोर नै थाबाय मेंगुलायदों गय जानानैबो एसे फेबाय आङो गयखौहाय बेनिफ्राय नै साहाबो लाखाबाय आङो मनायाव हाजिराफोर सानै दङ नालाय बेनिफ्राय जोंहा दिनै ओंखाम गोरलैबो जागोन आरो बिनिखायनो आं दसे माइ हानानै फैनोसै ओमफ्राय बाथौ साथौ खुलुमनांगौ नालाय ओंखाम गोरलैनि थेवबाबो आङो दसे माइ हाफानोसै लोगोफोरजोंहाय लोगोफोर सानै दं नालाय बेनिफ्राय नायलांबाय थादो अब्ला नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ नै आंना लोगोफ्रा माइ हाग्रा लोगो सानैया हागासिनो दङ ओइ एफाले साहाखौ हायैसै नै जोंना इनिफ्राय माइ हाखांनाय खिनिया नै बेखिनियानो आरोना नै ओरैजाय मोथि नुनाया बैथिंजाय हाथ'वाखैनो नै बारा बुरजा हाथ'वाखै एसेल' हादों नै Kili haisei man. Mamaranggo. Sekolah tengah kaisei. Sekolah tengah kaisu tak so mithai kan. Biskut kaisei na. Ma ki kaisei tamul. Nohai sada. Sada kaisei. Sada kaisei. Tamul kaisei. Pat kaipini na. To ki kaisei. Moi eku khane buhi asu bhat khai pini buhisu. Nale lok puli ni 1 2 3 ne. Kada hena budak. Amisya. नै लोगोफोर दानिया आङो दुब्लिनिफ्राय फैनानै बाथौ एरि खुलुमखांनानै नै जोंहा ओंखाम गोरलैया रेडि संबाय आरो नै नाजों अनला ओंख्रि नै अनलाया बेवहाय आङो उरगासिनो दङ नै खोस्लिजों अनला उरनाय होनो ना मा होनो अनला उरनाय होनना बुंबाय आरोना आङो नै ना मला फिसा फिसा होदों होना होनसै दा अनलायाव बेनिफ्राय बैयावहाय बेदर ओंख्रि संदों बेदर भाजा गेसावहाय नैबेयाव आयु नै बेदरजों आलु दाउ बेदर लकेल दाउ बेदर मा होनदों मामि बानलु थुफ्लेना जानो ओइ बुटखौ बानलुजों जानो ए मोनसिगोनानो दसे खोबहाबावनोसै मा बिदों नोङो ओइ बुटखौ संख्रि लगायना जानो नोङो अनलाखौ होना होखानोसै आयु अमा गेन्द्रा ओइ दे एरदो सोरखौ अमा बिफान दे एरदो देरलाय अनलाखौ अनला ओंख्रिया जाबाय नै जि गोथावनो अनलाजों नाजों उखुन्दैजों नुथाराखैहाय मोले नुथारदों अनलाया आं एरनायनि खोमसि अनलाजों ना जि बरिया जाखाबाय ओंखाम गोरलैनि माइरं गोरलैनि अनला जि गोथाव जाखाबाय नै जानांसिगौल' दाना बेदर ओंख्रियाबो मोनबाय गथ'फ्रा जानो दावराव जागासिनो दङ खुरना होनसै ओं बेदराबो मोनबाय नै दाना बरिया जाथारबाय बेदराबो नै
बेदरजों आलु भाजि जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौहाय आङो नै अनला ओंख्रिजों लाबाय थोरसियावनो जमा लाखाबाय नै बेदरखौबो थोरसियावनो जमा लाखाबाय आङो बानलु लाबाय बेदर भाजि आलुजों जानोसै दाना गोथावनो इनिफ्राय गथ'फ्रा जाखांजोब्बाय आरो गथ'फोरखौहाय आं जानायखौ भिडिअ लानो होनना सानदोंमोन इनिफ्राय ओइ बावगारलायलांबाय आङो रानियाबो एसे दिगदार गाबबाय थायो नालाय इनिफ्राय रानिया दायो उन्दुबाय आरो सोर जानोसैहाय दिनै ओंखाम गोरलै अनला ओंख्रिजों बिराद बरिया जादों अनलाया एसे गुसु जानानै लाथा लाथा जालायबाय जाहां जानानै ओमफ्राय आरो रानिया गाबनानै बिसिनायाव दसे रानिजों थाहैबावबाय आं लाथा लाथा जालायबाय खुरना गालांनानै आंना अनला ओंख्रिया बेदर गोथाव जादों दाउ बेदरा माइरं गोरलैनि अनला बिराद गोथाव जादों लोगोफोरा मोदोमलायदों अनलाया दाउ बेदर लकेल दाउ बेदर आलुजों एवनाय बरिया बिराद गोथाव जादों दावाइजों मासे गोथाव आलु बिराद गोथाव जाखादों दैखौबो जि खहाखाबाय दै गुदुंनो बिराद गोथाव जादों नाजों अनलाजों बिराद गोथाव मोनखायो आं दाउ बेदरनि मोदोम गोथावथार नाया नै अनलायाव होनो ना खावै सुवा बिराद मोदोमखादों नाया
ให้ทุกคนsaya lupa kesadaran